가전에 다 걱도에 부국소 성빈이 뒤버리 기랭기랭 사동로 사동 훈야가르냐이 약시야가라 녹미 사문 기비 훈야이 정빈이 시바 휴절라 디스트리고 데프리션 너는 이니 마 팔려자오 밤리바게 데프리션 너는 이파이 정진이 뒤버라 하네 오글리 고법단 난야기 한개 성누고 진이 뒤버라 라전에 딘디기노 방글라데스 바이 보र्डर 오 보र्डर 때 델리노 하자레 비자레 버럭 진에 알아 배 아니바게 파이네 하파유 내 어다가 너 동문야이 보러 가고 싶어도록 하냐이 동문야이 탕구 정 아기니 시민로 답이 갈라이 파이동거 갈라이 동거 내 뽑이 셔도고 갈라이 탕나이 안 기샤 사람이 무슨 거 깨버 승로 프로스로 갈라이 동거 버디니 시민 너로 딜리갈 마이그라니 바그 쪼바 갈라이야 버디니 시민 거로 디브라사나 함자가 하는 안 기신사 액면에 처먹냐나이 안 풀려 राजनीतिको जोइन खालाय माने अब साधारण राजनीति आ समय टीएसएफ रो विदेशी वितरण कट्ट হবে হেনে আন্দোলন খালাই দङ अब সনকা 1997 सन आगाफ्रु 17 বছর নিচরাই आगाफ्रु न बुल्ला टीएसएफ को जोइन खालायनाय अ आदुरु जिना हामजागनाय কোনো কারণ করে তিনি এমডিসি নান হনে आगाफ्रु खालायमानिया अ मथाबाय अ स्टुडेन्ट अर्गानाइजेसन वाइ तकांगे सिनि द भारत न सिनि दि भाषारन मोथाङै जामान न हने जों आफ्रु आं टीएसएफ हाबमानि बेबा खाजानि ताखुतै बुकुजों जोंना आफ्रुबो सानाय दङ क जों आफ्रु ताकारजला जंपुजला काबुदि फाजिं जों मिटिं खालायनो थाखायके जों बेंगो सुरा साजागो नरकबरनि त्रिपुरा राज्यनि वानसारकनो खालाय रहरि माने नरक सिकांगो जंपुजला ताकारजला गाबुदिनि वानसारकनो खालाय फुनुगरादि होनजाय आबनि चलन्त उदाहरण नरक काबुक नुखाना आजागा बरकबा टं गरै किन्तु जों धैर्यरमनि आन्दोलन खालायमानि याकुलो जों मनुगु हाइबानो सिनि हावाताबो गोबांबा ओ इलिगेल इमाइग्रेन्ट न दैनि आन्दोलन खालायनाय दंलायो आं बरमनि आन्दोलन दुखांगे मानावो बरकी कुकुबिदा बांग्लादेशी रगनो नाइतुकु कारेनानि आन्दोलन खालाय ना त्रिपुरा मथानि लिडार रो नेता रो एमएलए रो मन्त्री रो बरक आगितामो खालाय फेकिया बरनि टाटा कालेक्सन खालायनो बागिदा मिছিল मिटिं खालाय नाय थांगु जों दिनै नकजाखौ जों आगिनि सानानि मुसुमिया हाबानो मा सावो जों आगि साबो तामो खालाय आबो साजोंनाय तग्या जों दिनै आगि सीपीएम नि नेता कतनि बोसालाफानो उनि मानो आं दिनै आंखौ दिनै इलिगेल इमाइग्रेन्टनि बागै आन्दोलन खालामदों अमसो कत आं आगि जरायफुरो सिकाला चासल कब्रो उफांबानो चिरो गैचाय मानो आबो हायबानो आं दिनै इलिगेल इमाइग्रेन्टनि बागै नै कक साइ दङ अमसो कत आर केबो ताव एमडीसी रक जदि तखा बरक ब्लेम खालायो जे बरक नि जागर रां क्रै आ बरक पन्द दिनै रां बिथाका जों प्रद खजन नांगो जे बरक नि जागर रां क्रै आफ्रु पर्यन्त इलिगेल इमाइग्रेन्टनि बागै कक साइ दङ हिबि दङ आन्दोलन खालाय दङ सया खालाय आन्दोलन खालायबायो सिनि दफानि बरक कतामो उल्टा मनसा हामिया सालाय आगे हाय दङने ताबो मा दंनाय नै जों ताबो सिनि अब हाय मते हिंगा के सिनि एमडीसी एम खरमनि काजे के दङ बरक ताबो काजे खांके हसे हंगागनो मरर एमडीसी मामला कासा काजे छिउ नै अमदा क बंनि जीवन बंनि जरा फेके बरक मा काजे नै अमंग तिसा जागनाय सामेन दङ को तिसा जागनाय बरक ताबो बेसारा र काजे गेउसि मा थांगो त काजे गेउसि मा थांगो त सिनि दफानि बरकनि बागिनो जों दिनै गोबां जायगायाव नुगो दङ आंगाबो मा सामने केबो बरक र बिनि बागिनै चिठी सैमानि याकुलो जदि सारा भारत अ आइनो पास खालामनाय अ आइनो न नाथुकु कानन बागिनै जदि रखांके आंबो साजा जावो सिनि एडिसिओ एकबारे रां शर्ट पेन्सन निमाइन यांगि दंखा अबनि बागिबो कासे चिठी सै रहजादि केबो सावो नरक के सैमानि यादा न एमडीसी खालाय रहमाने एम खालाय रहमाने जों सैका सही रहर दङ ताबो रहर दङ इन्या निनिके इन्नाय जा थानि बागि ननो सैदे लेसाव कमेन्ट परेनाय माने सीपीएम रक नानेनो सिनि सतुर रक नानेनो जोंबो दल कासा कक थायागे कक बेलाय गांगे आंगा गिनि सिबि कासा कक सामान दङ जरा यां उनि जामतल गलागा दिन बरक गाबो खोना जों दल कासा पार्टी खालायनायफोराव थांलायो फालायो थलागे आंगागे जों खरंनि दुगांगे आंनि खिजालाङो खासुवा गोनां बन नुकसिनाय एका आं बिनताम नुनाय बिनि पेसारा गोनां आं नुकसिनाय एका जों जदि आबो वाला लेखाता एकदिन सालसा वाला लेमते ककरिका मरा मानव बायफाना वाला खेता मानव सिगां साइ दं गया उमा सागो निखिगलगो खाजवा कटमा हने एका आं खोनाका आंखा सागलादा मानव नो थायदलाते सिदा पेसारा हने सानाय बले
어머 하는 따북 살아야 또 그러면 근데 어머 야친이 따북 살아장래 거 에 빨라 코멘트 버리지 빨라 그래 그지 방방 가서 어머 하이 그방마 우지 꼭 사냐 탕프로 지는 매டம் 바달 거는 애간초야 뭐저 스노 터고 그랬더니 어머 비니 꼭딱 하나 되는 프로 아자가 방 코멘트 하면 자고 어머 하이 코멘트 안 본저 삶이야 안 나기 까자 프로 까자 버리까 TV 마야 하나는 미로 부카부 아마 니지 본저 삶에 안 본저 돌아 코멘트 봐뭐 많이 삶은가 해만가 Dini biang taka batal, dini biang taka, lu kenapa? Di mana hari baru, saya bisa jadi deborma bukan kolak pak, hari kisah masalah ya ke, pakai, saya masalah ke, mau second bubagara, nengai, ni cara coba ya, kata kah, abo sabdan, hajang ni, lor kalme ke maya cinin tong ni, boy kalanya jat kali ni, dini biang taka, narayo, ni kemana tang pakai, taka namanya kemana taka. 함당 하면은 너파바이 청로동네 아기는 집에 운만이 봐요 캐시비안 마이 포지스타 보쳐 선사동가겠냐 너파는 와기 참은 칼라이 배냐 이니 너파는 그렇고 청로들이 어마게 꺽삭게 함께 성부 뻑하두고 나고 하면은 성로 두르볼 칼라이망라 가론 어른 럭컬럭커 완처럭세 성로 두르볼 칼라이맨야 능우 스강이 버담 마이크로폰 파티가 꼭 삼아봐 성로 시크리브 망라 저는 또 뭐 갈망을 하고 왕석이 좀 되나 기리자기 또 그나는 미크로 등사파는 러리야 미크로 등사파는 러리야 다음 편날 내년에 차려 날 내년에 거기야 너가 내년 거기야 너 분홍그리는 무조건 분홍돼 하지 너 분홍그리는 무조건 분홍돼 방글라데시 나도 그래 티브라 못하니 MDC로 꾸노 칼라야 ML로 꾸노 칼라야 아무다 뭐라는 티페 배양 티브라 못하니 뭐라만 아 퍼블릭으로 너가 안 그러나 사나는 무슨 거 왕이 내가 내겐 저 차워 마사이 탕라냐는 야라 과에 떠가요 진티브라 사람 분하이 진티브라 사람 분나라 바리 하빠가 하메 메네 자 하마데 땡ong 하나는야 만나기 좀 알아너 왕 사람 분노 베라 기제때 하빠블라 능 타니 리필게 있으면 비쌀 태게 시도 그냥 내디 아무나 저도 너무 내려고 막 했다 말이야 뭐제 뭐좀 그팔라테 하버리 능도 누기야 너도 당기 누구죠? 배라와 본 합자 이리 필요는 내디 타니 말은나다 뭐 가지고 저나 그 플라튼 요구리 탕파유 어머하이 진 뭐라노 진이 하면 사면은 야바 크롭라 그나라 정게 뭐하라 그러본도 굴이 또 막걸려 뭐 부뭉 주지 달래야 에브라모데 하담 클라자 땅 클라자 에리 시선 거절로 포스백 클라자 아니 진이 폴리스 그래 진이 니지는 폴리스 그래 라디오 सरकार केन्द्र सरकार रहेका खलासी मान्या अब संगम संग बेलाम खलायो नंसिनान नांगो आधा कासा हिस्टोरी छैमका अंके अब हाके कप छरागो जदि कुबुन्यो बेबाक छैमनजा खंका अंके बो अकप छरागा खमो आनि बाबुन बुमुं सुरेन्द्र देबरमा बो छैमन्या नि बागै अब आनि बाबुन बुमुं सुमन्त्र देबरमा रिबन छैमनु 너 डाइरेक्ट साय बजरि वाइसा छैमनजा खंके बगु दंखांके हाजां खमो उनिपान मा साखमो बो सारागला खमो 아니 바게 카드네 따고 때 북국정 가방 뭐 버럭 승노 2000 승노 진입 파티 너 서거머르냐 지비엠롱 밖에 제이 또 드롭다고 칼라이자는 나이동고 정답 2000 포지션 아 봉니 khơi 작업 정대 거살이야 정 함정 하면은 정보바가로 로기르나 내 바야사 정로기를 탕나냐 소바칼라냐 무스강고 하고 탕나냐 다복 디아메 다복 정제 대복청 네 패면에 아버 정땅땅 사다가 아버는 정도 넣으셔야 다복 신청 오글로고 꼭 하는 거 고치네 에멜레 사야 꼭 사오는